खुलुमबाय दिनै मोनाबिलिनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ थांनाय बुधबारखालि जुबिन गार्ग बुथारनाय जाथायनि दायनिगिरिफोरजों लोगोसे सिद्धार्थ श्याम कानुजों लोगोसे गुबुन साबा दायनिगिरिफोरखौ बाक्सा जिल्लानि जोबथेसालियाव दैथायहरनाय जादोंमोन। बै सानखालि बाक्सा जोबथेसालिनि मोखाङाव सोमजिनाय हिंसायारि थासारियाव सानै सुबुंखौ गुलि गावदोंमोन पुलिसआ। बिसोरनि थासारियाव सानै सुबुङा गुलि गावनायनि जाहोनाव गोब्राब थासारियाव जोखोम जादोंमोन आरो बिसोरनि गेजेराव सासे उन्दै गथ'मोन। 2025 मायथाइनि 21 अक्ट'बर खालि गिबि मन्थ्रिया गुलि गावजानाय सानै नखरनो 2 लाख रांनि चेक होदोंमोन। बेनि उनाव गिबि मन्थ्रिया खौरां बिजोंनि सिगाङाव माखासे बिबुंथि होबावदों दि बिथाङा ओरैबायदि बुंदों दि माखासे सुबुंफोरा खौरांगिरिफोरनि गेजेरजों नंखाय खौरां मोननायनि उनाव बेफोरबादि थासारि सोमजिहोदोंमोन। गिबि मन्थ्रिया आरोबाव बुंबावदों दि जुदि आं बिबान एंगारगोन अब्ला खावसे सोमावसारनाया खमायगोन। जुदि गौरव गगैखौ गिबि मन्थ्रि बानायो अब्ला गासै सोमावसारनाया खमायगोन। श्याम कानु आरो सिद्धार्थनि सोमोन्दै खौरां फोसावनाया मिडियानि गोरोन्थिमोन। आं जुबिनखौ न्याय होगोन। गिबि मन्थ्रिया बेखौबो बुंदों दि श्याम कानु आरो सिद्धार्थखौ जोबथेसालियाव जेबो स्पेशेल ट्रिटमेन्ट होआखैमोन। श्याम कानु आरो सिद्धार्थआ उखैहाब जानानै हायाव गोग्लैनो गोनां जादोंमोन। दायनिगिरिफ्रा दासिमबो एखे रोखोमनि जि-जोम गानगासिनो दं। बिदि थासारियाव बायजोआव फोसावनाय जेबो ओंथि गैया। बिथाङा बुङो दि आरो माखासे सुबुंफोरा गावनि स्वार्थनि थाखाय बेफोरबादि खामानि मावगासिनो दं होनना। गिबि मन्थ्रिया बुंबावो, लोगोसे जुबिननि थैनाय केसनि सानै गुबै दायनिगिरि सिद्धार्थ आरो श्याम कानुखौ बाक्सा जोबथेसालियाव लांनाय सानखालि जानाय हिंसायारि जाथायाव सानै सुबुङा गुलि गावजानायनि जाहोनाव बिथांमोननि हालोदा दासान्दि दिदोम हालोदाव दं। गिबि मन्थ्रिया मैया जोखोम जानाय बिद्युत कलिता आरो दीपक मेधिखौ लोगो हमगोन होननानै फोसावदोंमोन। मख'नो गोनांदि बाक्सा जोबथेसालिनि मोखाङाव जानाय बे जाथायाव खौरांगिरि आरो पुलिस बिबानगिरिफोरजों लोगोसे गासै 50निबो बांसिन सुबुंफोरा जोखोम जादोंमोन। रागा जोंखांनाय सुबुंफोरा खौरां बिजों आरो पुलिसनि गारिफोरखौबो अर सावना होदोंमोन। नैथि खौराङाव दं वेस्ट बेंगल आलिपुरदुवार जिल्लायाव मध्य नाराताली आन्चलिक दुलाराय बाथौ महासभानि बानजायनायाव हारिमु आरो धोरोमनि हानजा सुरनाय लादों। बर'नि गुबै बाथौ धोरोमखौ आलादायै गावारि धोरोमनि फारियाव लिरजानो एबा सिनायथि होनो फोसावजानायखौ गोजोननाय फोरमायदों वेस्ट बेंगलनि बाथौ धोरोमारिफ्रा। भारत सोरखारखौ साबायखर बावहरदों आरो लोगोसेनो बिटिआरनि बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'खौबो बिथांमोना साबायखर जासिदों। बर' समाजाव आथिखालाव मानसि गोमानाय, सोरजोंबा लांखारजानाय, सोरखौबा मोजां मोननानै सोरजोंबा खारलांफानाय, बिसि फिसाय गथ' गोनां थाखाब्लाबो गुबुन हौवाखौ लानानै खारनाय जाथायफोरा जाबोबाय थादों। दिनैनि समाव बर' हिन्जाव खारनाय एबा बर' हिन्जाव गोमानाय जाथाया गोदान बाथ्रा नङा। बेबादिनो बिरसन दैमारिनि बिसि सिमांस्रि दैमारिया गोमानानै दं। पानिरि खृष्टानपारा गामिनि बिरसन दैमारिनि बिसि एबा सानै गथ'नि बिमा सिमांस्रि दैमारिया थांनाय सानथामनिफ्रायनो गोमानानै दं होनना नखरनि सोद्रोमाफ्रा मिथिहोदों। बे समाव अनजालि बिसिखौ फैफिननो थाखाय खावलायदों फिसाय बिरसन दैमारिया। लोगोसेनो सोरबाफोर बहाबाफोर नुसनबायोब्ला जानबुं नम्बर 9707002872 आव खोन्थाहरनो खावलायदों एबा फोरमायहरनो खावलायदों फिसाया। कुमारिकाटायाव आयेन बेरेखायै जौ, गान्जा, बां फाननायखौ हमदों। तामुलपुर जिल्लानि कुमारिकाटा गोजौसिन फरायसालिनि लांगोना मोखाङावनो आयेन बेरेखायै जौ, गान्जा, बां बायदि रोखोमनि फेग्रा मुवाखौ फानबाय थानाय थासारियाव कुमारिकाटा आन्चलिक एबिएमसु आरो अल बिटिआर गरिया मरिया देसि फरायसा आफादा हमनो हायो। थांनाय माखासे सान सिगांनिफ्रायनो बे दखाना आयेन बेरेखायै जौ, गान्जा, बिरि, सिगारेट बायदि रोखोमनि फेग्रा मुवा फाननानै फरायसाफोरखौ गाज्रि लामाजों लांगासिनो दं होनना अजद दैखांनाय जादों। आयेन बेरेखायै जौ दखान होनायनि थाखाय कुमारिकाटा पुलिस बिफाना सासे आइजोखौबो हमनो हायो एबा हमनानै थानायाव लानानै थाङो होनना मिथिहोदों। दावबायारि मन्थ्रिफोरनि साननैनि माहारियारि जथुम्मायाव दावबायारि मन्थ्रि तेमजेन इमना अलं बिथाङा जुगबेलिनि मोनसे गाहाय मिरु महरै मुलुगनां थाखोनि दावबायारि जौगाखांनायनि गाहाय मिरु होननानै फोरमायदों। राजस्थाननि उदयपुराव जानाय हादोरसा दावबायारि मन्थ्रिफोरनि मेलाव बिथाङा हायेननि गोजाम मिथिंगायारि नुथाय आरो समायना नुथायखौ नोजोर होनानै बुंदों। उदयपुराव जानाय हादोरसा दावबायारि मन्थ्रिफोरनि साननैनि हादोरारि जथुम्मायाव नागालेण्ड सोरखारा मोन 50 हादोरनाङारि थाखोनि दावबायारि थावनिफोरखौ जौगाखांहोनायनि थाखाय हादोरारि हाबाफारिनि सिङाव जुगबेलिनि मुंखौ थांखि लादों। बुधबाराव फोजोबनाय बे जथुम्मायाव दावबायारि बिफाना हादोरारि फिननाय हाबाफारिनि गेजेरजों मोन 50 बुहुमनां थाखोनि दावबायारि थावनिफोरखौ जौगाखांहोनायनि सायाव गोसो होदों।
मख'नो गोनांदि नागालेण्ड सोरखारा 250 कौटि रां खरसा खालामनानै मोनसे सोलायनाय जौगाखां बिथांखिनि सिङाव जुग हायेनखौ मोनसे हायेन हादोरनाङारि आबहावा मोजां दावबायारि थावनि महरै सोलायनो थांखि लादों। मख'नो गोनांदि बे मावथांखिनि थांखिया हायेननि मिथिंगायारि आबहावाखौ संरैखा खालामनायनि अनगायैबो इक' फ्रेन्डलि लाक्जारि हटेल लुनाय आरो दावबायारिफोरनि थाखायबो गुबुन गुबुन सुबिदाफोर बानायनाय। बर'नि जोहोलाव रन्जन दैमारिनि आंगो बिनानाव डक्टर अनजालि दैमारिनि समाजारि बिजोङाव गोसारदों समायना सावगारि सेबखांनानै फोसावनाय, जेराव पस्ट खालामनायखौ नुनो मोन्दों। अनजालि दैमारिया गावनि अफिसियेल फेसबुक पेजनि गेजेरजों मिथिंगानि समायना जायगायाव सावगारि सेबखांनानै पस्ट खालामदों आरो पस्ट खालामनायखौ नुनो मोन्दों रायजो राजाफोरा। बिथांजोआ थांनाय सानखालि गावनि फेसबुक पेजनि गेजेरजों पस्ट खालामदों दि आरो गोबां बिथांजोखौ अनसायगिरि एबा मोजां मोनगिरिफोरा लाइक रिएक्शन खालामदों, लोगोसे गोबां मानिजाथाव कमेन्ट हरनायखौबो नुनो मोननाय जादों। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा।